barda kana mana. Muza bonus lah benar ni. Alah, itu sih. Kamu lah dari sini. No. Halo. Kenapa? Woi, mau apa kawan ni betul? Kamu tadi jadi tahu tak kau? Mantul jadi kan? Dia kawan ni betul? Asal. Ya. Enggak. Ani TV na ba? Ano dulu ka? Play. Nak lebo. Setengah lang ang bingri. Sini ke sini. Setengah lah. Sabre losi mati. Setengah lah berada mana berada. Bilan mati. Laut. Gua kabarin nang lihat dia. Gua kabarin nang deh. Ada bibirnya. Parlau no kabar. Parlau masih tak nak kan? Asam pada. Order. Order. Sini gini lah. Sini ada kawali. Slide itu. एक पॉइंट भी ले बड़ा वो तीन मतलब देखा udah kamu karena mati bilang kamu bang Om dia
हायर जरूर थांलो सासेल'सै lebaran dua nih lupain lah lupain tahu dulu kok ini nih dia berapa kita berapa minjam itu berapa segini asal kan 사실 홈! Hello. Kabaddi খেলা দেখ। ফাইদে। যাও তো। উসু। গরু। ইকে রাখি। আইমন আসলে ভালো না রে। Omna ke ada nomor ke? Omna ke nomor ke? Omna ke. Nomor kam kade. Omna rakile. Omna raksa. Hom partner. Usu siapa? Korpati. Sirang. Tamanpura Khai. Sirang. Oh, Tamanpura Sirang. Kamu itu mesti siap. Angkat di sini enggak? Borea. Anda berborek ini dong. Sudah ada di sini. Para paksa Sirang Jilani kabaddi गेलेगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ फोसावहरनाय जोङो एसे समनि उनावनो नोंथांमोननि बान्थाखौ गथायजागोन जाहाथे जोंनि कच आरो गेलेगिरि साफ्रोमबो गोजानाव थाङा एसे समनि उनावनो जोङो बान्थाखौ गथायगोन साखाथियाव थानो खावलायनाय जाबाय भलिबल जोंनि मानगोनां MCLA संजय सरकारि बिथांनि आखाइनिफ्राय लांफैनांगौ लोगोसे रां बान्था दङ बिथांखौ आजावनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय त्रिशा नार्जारि चिरां बिथांखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मानगोनां केसिआर बा रां दोनथुमगिरि बिथांनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायबाय सिमन्त बसुमतारि बिथांनिसिम बेवहाय जोंहा
ट्रफिजों लोगोसे 1000 बान्था दङ बान्थाखौ लांफैनायनि थाखाय रोजा रोजा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिथांमोननि जि ट्रफिखौ गथायगोन आरो लोगोसे मेडेल दङ आरो लोगोसे सार्टिफिकेट दा बेखौ जोंनि मानगोनां MCLA सन्जय सरगिरि बिथांनि आखाइजों जोङो मेडेलखौ हरगोन गासिबो टीमखौनो सारा मेडेलखौ सोनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे उनाव जोङो 1 by 1 फैनांगौ केप्टेनजों लोगोसे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेहाय फैनानै 1 by 1 गोदानै डिस्ट्रिक्ट जानाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिथांमोना रानासार टीम आरो बिथांमोना फाइनालसिम सफैनायनि थाखाय आरो डिस्ट्रिक्ट गोदाना बराय जाबाय आरो लोगोसे ट्रफिजों लोगोसे जोंहा सार्टिफिकेट आरो रां बान्था दङ बान्थाखौ गथायनायनि थाखाय मानगोनां MCLA सन्जय सरगिरि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि जि टीम चिरां डिस्ट्रिक्टआ फाइनालसिम सफैनानै देरहासार जानो हाबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दा दङ जोंहा चेम्पियन ट्रफि आरो लोगोसे सार्टिफिकेट आरो लोगोसे 20,000 Hebat.